हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारीनाव अनसुंथाइ बिनायाव नेवसिजानाय रायजोफोरखौ फिन बिपिएफ दोलोनि गोख्रों बिबानगिरि दैदेनगिरि जिसुआ समफ्रामारिया न'आव नुजाथिनानै अनसुंथाइ होदों। रायजोफोरनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखायसो लिडार। दिनै जोंनि माखासे लिडारफोरा दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि समस्याखौ मावनो थाखाय बा समस्याफोरखौ सुफुंनानै होनो थाखायसो जोंनि लिडार। बेराम आजारजों गोग्लैसोना थानायफोरखौ मान होनायजों लोगोसे अनसुंथाइ होनांगौ। सोरबा बेमारि न'खराव गैजायै अबस्था गैयै मानसिफोरा दिनै बेमार आजारजों दिनै गोदोसोनानै दङ। बेफोरबायदिखौ नायनो थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै गोजौ जायगायाव गोजौ मासियाव बा गोजौ बिबानाव दिनै थिसनहरो। बेखौ लानानै आङो दिनै सारमोननिसिम आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननिसिम बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे सोरबा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै बिदिनो समस्यायाव गोग्लैनाय बेमार आजारजों गोग्लैनाय बिदिनो माखासे बिपदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे रेसपेक्ट होनायजों लोगोसे बिथांमोननो अनसुंथाइ आरो हेफाजाबखौ होलायलायो बेखौ आं खावलायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि लावफानि आस्राबारि गामिनि बेरामजों भुगिनांनाय गंनै न'खराव थांनानै खौरां लाहैयो जिसुआ समफ्रामारिया। लोगोसे गावनि नाजानायजों जेसेबां हायो बेरामिजों भुगिनांनाय सुबुंनो राङारि अनसुंथाइबो होबोयो। बेरामि न'खराव नुजाथिनानै जिसुआ समफ्रामारिया खौरांगिरिनि सिगाङाव एरैबायदि फोरमायो। लाइमुथि आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि बे जायगायाव दिनै ख्रिस्टमास माब्रै जादों माब्रै जायाखै रायजोफोरजों आङो मोनसे रंजानाय दिन बोसोराव खनसे बे रंजानाय दिनाव आङो दिनै फैनो मोननायनि थाखाय आस्राबारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिनायखौ आं होग्रोबावो। दिनै आं नुनो मोनदों जोंनि बुहुमनाङैनो जोङो दिनै ख्रिस्टमास जिसु सारिजानाय बे दिनखौ बुहुमनाङैनो जों बयबो फालिदों आरो फालिगासिनो आरो दिनै निउ इयार फैगासिनो। बे निउ इयाराव गासैबो मानसिफ्रा गोदान जिबन गोदान लामा लाफिनगोन आरो गोदान लामाजों आङो थाबायगोन बयखौबो आंनो मोनसे मिजिंथिनाय आं दङ। दिनै आङो जि लावफानि आस्राबारि लाइमुथि रुनिखाता एरिया रुनिखाता आरो बेजों लोगोसे लावफानि आस्राबारि हादान एरियायाव आं दिनै ख्रिस्टमास जानो फैदोंमोन। बे फैनायाव आं दिनै मोनसे न'खराव आं दिनै हाबफैनो मोनदों। बेनो जाहैबाय सासे दिनै आदैनिनो वाइफ मादै बिथाङा गोबां बेमारनि गेजेरजों दिनै भुगिनांनानै दं। दिनै नंगौ दिनै जोंनि माखासे लिडारफोरा दिनै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै बेफोरबायदि समस्याखौ मावनो थाखाय बा समस्याफोरखौ सुफुंनानै होनो थाखायसो जोंनि लिडार। दिनै बिनि थाखायनो आं माखासे जोंनि लिडारफोरखौ खावलायो गासैबो गामि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफ्रा दिनै बेमार जादों बा बेमार जाबाय थायो होननानै जों खोन्थानो रोङा बा नुवा। दिनै सासे सानै गामि एरियायाव बा जोंनि बिटिसिआव दिनै बेफोरबायदि साफ्रोमबो लिडारफोरनि सिगाङाव आं खावलायो सोरबा बेमारि न'खराव गैजायै अबस्था गैयै मानसिफोरा दिनै बेमार आजारजों दिनै गोदोसोनानै दङ। बेफोरबायदिखौ नायनो थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनै गोजौ जायगायाव गोजौ मासियाव बा गोजौ बिबानाव दिनै थिसनहरो। बेखौ लानानै आङो दिनै सारमोननिसिम आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि सारमोननिसिम बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे सोरबा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै बिदिनो समस्यायाव गोग्लैनाय बेमार आजारजों गोग्लैनाय बिदिनो माखासे बिपदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे रेसपेक्ट होनायजों लोगोसे बिथांमोननो अनसुंथाइ आरो हेफाजाबखौ होलायलायो बेखौ आङो खावलायदों। आरो आङो रायजो राजाफोरखौ आं गोबाव समनिफ्रायनो आं बे निउसखौ आं बुंबाय थायो आरो फोरमायबाय थायो मिडियानि गेजेरजों उसुं खाथिनि मानसिखौ गावजों गाव अनलाय सहाय होनाया थाखा फैसाजोंल' नङा खुगा बाथ्राजोंबो जोङो दिनै सहाय होनो हायो। दिनै बिनि थाखायनो आङो दिनै बे आस्राबारि गामियाव फैनानै दिनै बे जि आदैनि न'खराव दिनै समस्या जादों बे समस्यायाव आं सिगांनि बायदिनो बुंबाय थाखादों आं जि जायगायाव थाङो समस्या बेयावहाय आं जाखिनि हायो बेयाव आङो हेफाजाब होबोगोन रायजोफोरनो होननानै दिनै आं फैनो सानाखैमोन। दिनै आदैनि जि बे प्रब्लेमखौ दिनै नोङो नाय होननानै भगबान बा इसोरा आंखौ दैथायहरनाय बायदि दिनै आं बे जायगायाव फैनानै दिनै बे बेमारिखौ आं नुफैनो मोनदों। निस्सय जि बेमार बे बेमारा हामगोन इसोरनि अननायाव आरो जुदि हामाब्लाबो दिनै जि इसोरनि मोनसे जि लिरखानाय बायदि जि
मानसिनि जिबना सानसे समाव गोमानानै थांगोन आरो जेब्लानाखि बेनिफ्राय गोमानानै थांगोन अब्ला जोङो आलो गोजोन मोनसे जायगा दङ बे जायगायाव जों साफ्रोमबो सहैगोन निस्सय जोङो बेखौहाय आसा खालामनानै दङ दिनै आङो माखासे बिसयखौ आङो गोबां बुंनांगौ दंमोन आरो आङो मोनसे बे निउसनि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरनि गेजेराव आं खोन्थागोन दाख्लै आङो जेब्लानाखि खुंग्रिं सेलेखा खानजङाव थांदोंमोन बेयावबो सासे पेरालाइस जानाय आदैया दिनै बिसिनायाव उन्दुग्लिनानै दङमोन बेयावबो आङो जाखिनि हायो बेयाव आं अनसुंथाइ होनानै बिथांखौ आङो एसे मोजाङाव फैबाय होननानै दिनै आं खोनादों निस्सय आदैया मोजां जागोन आरो रायजो राजानि आरो समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आंनि बे ख्रिस्टमास जानो फैनायजों लोगोसे रायजो राजाजों रंजानाय दिनखौ फालिनो मोननायनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि अरायसम रायजो राजाफ्रा बिदिनो वेलकाम खालामगोन आरो हांख्रायगोन होननानै आंनि बेखौ आङो रायजो राजानि सिगाङाव बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय ख्रिस्टमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। ख्रिस्टमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। गुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।